Vámonos, vámonos. Kami asih mas ya. Lain lain itu per gira saya sudah leker ya. Lagi di sini, lagi di sini. Oh bah. Guys, lain leker cuma langsung. Em mobail lên luôn. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio YouTube चेनेलाव आं बरायनानै लाग्रोबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मेसेज आं होनो नागिरबाय बेनो जाहैबाय मा थाम्बनेलखौ नायनानै एसे मिन्थिखाबाय नोंथांमोना आं दिनै दुखु मोनदों होननानै बेनो जाहैबाय मा दाखालिसो जेनाखि आसाम दायरि रिक्रुटमेन्ट एबा आसाम स्टेट रिक्रुटमेन्टस कमिसनजों जेनाखि खुंजानाय जेनाखि इन्टारभिउआवहाय एपइन्टमेन्ट राननाया मैया 25 जेनाखि मे खालि जानानै थांबाय ओमफ्राय बावहाय गासै 44,709 मानसिफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय होनाय जाबाय दा बावहाय माखासे बाथ्रा नोंथांमोना एसे स्टाडि आंथ' एसे सिगां जादों बिराद क्राउड मानसि जादों जेनाखि जायगा बानायदोंमोन बे जायगाया माने थोआखै ओरैबायदि मानसि जादों दा बाथ्राया जाहैबाय मा आरो बे जेब्लानाखि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय नेटआव नुजोबो अब्ला गोबां मानसिफ्रा शक जादों गोमोदों आरो गाबदों मानोना ओरैबायदि मानसिखौ दङ जाहैबाय जे फिसाया दाबसेयाव मोन्दों फिसाया दाबसेयाव मोन्दों माने डिपार्टमेन्टआ आलदा आलदा फिसायना थाबाय दस्रा डिस्ट्रिक्टआव बिसना थाबाय दस्रा डिस्ट्रिक्टआव बिदि जादों आरो सोरबा खाफाल मोजां गावनि डिस्ट्रिक्टआव मोनबाय आरो बांसिन जेनाखि जोंनि हेन्डिकेप मानसिफ्रा गावबागाव हम डिस्ट्रिक्टआव मोननाय जाबाय ओमफ्राय जोंबो आसा खालामदोंमोन कि हम डिस्ट्रिक्टआव मोनगोन होननानै उनावहाय जों क्लियार जाबाय जोंनि गोनो गोथोआ रोखा जाबाय जे बिटिआरआव गोलैनाय गासै मोनब्रै डिस्ट्रिक्ट क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव मोनसेबो पस्ट माने होनाय जायाखै दा बेखौ नायोबा एसे माने फिल खालामनो हायो आरोना बिटिआरआ एक्सट्रा बेबायदि मोनसे रिक्रुटमेन्ट खालामगोनखौ नुहुरो आरो जों ससियेल मिडियायाव बिराद नुबाय थादोंमोन कि आसामानो गासिबो लाजोब्बाय माजोब्बाय बिदि होननाय नाथाय दिनै जेब्लानाखि एपइन्टमेन्ट लेटारखौ बिलाइबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय लोगो लोगो जों दिनै मिन्थिबाय जेरै जों बिटिआरनि बासिन्दा हिसाबै आं दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नङा होमबा आं सानदोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनगोन होननानै ओमफ्राय दा बेवहाय दिनै नुनाय लोगो लोगो मैया आं गोमोबाय आरोना आं दसे सिरि राव गैया मा गैया आं सानफ्लांबाय थादों ओमफ्राय मा जागोन मा मागोन जादों ओमफ्राय गाबनायाथ' गाबनो बारा माबाखाया आङो ओमफ्राय टेनसनबो जाफ्लांदों आरोना आयौ एसे गोजान बिसि फिसा गोनां मानसिया दिनै जुदि आङो एथ' गोजानाव थाहैनांगौबा ओरै जेनेबा आसामा दिनै जेनेबा सोनाब फारसे बर्डाराव आं दं दाना आंखौ माहा हरखो एकदमबारे सानजा आरो सा बर्डाराव आंखौ हरबाय माने आं क'क्राझारनिफ्राय आंखौ डाइरेक्ट हरखो तिनिसुकियावसो हरबाय दाना आरो तिनसुकिया डिस्ट्रिक्टआव बिनिफ्राय बबे सिङाव सोबावगोनथाय बबे गोथौ गोथौ गामि बबे सिङाव सोबावगोनथाय मिथिया आरोना बेवहाय हरनाय जाबाय ओमफ्राय दाथ' उफाय गैया थांनांगौ जाहैबाय सरकारि साख्रिसो जाहैबाय आरो लाइफनि खोथा दङ माने बेहाय माने सिकिउरिटि दङ लाइफआ सिकिउरिटि दङ दा बे हिसाबै जोङो मावनांगौ नाथाय उननि समाव जों मिथिसिगोन प्रम'सननि थाखाय गोबां नारा जुजिनोसै डिपार्टमेन्टेलि माखासे एग्जामफोर जायो होननाय आं मिथिनो मोन्दों बे एग्जामफोराव होबाय थानोसै प्रम'सन लानो नाजानोसै ओमफ्राय जुदि सम आरो बोथोरा खाबुआ मिलायबायोबा आरो इसोरा आनान गसाया अनोब्ला सानसे आङो नियारेस्ट जोंनि जेनाखि नियारेस्ट डिस्ट्रिक्ट बेवहाय जुदि मेस फेलफोर जायोबा बिदि खालामबायनोसै 1 इयारनि उनाव बिनि सिगांथ' जानाय नङा बायदि आं सानदों ओमफ्राय हायोबा आरो ट्रेन्सफार लाबोनो हायोबा लाबोनोसै आरो हम नियारेस्ट डिस्ट्रिक्टआव हम डिस्ट्रिक्टआवथ' मोननाय नङा हम डिस्ट्रिक्टआव मोननांगौबा आरो बिटिसिनिफ्राय एनअसि लानांगोन बिटिसिनिफ्राय एनअसि लानानै आरो स्टेटआव जमा हैनांगोन बिनि उनावसो हम डिस्ट्रिक्टआव मोननो हागौ आरोखि
दा जिखियानो जायामोन आं बेखौनो रेकमेन्ड खालामगोन दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया बुंबाय जेनेखि जुन 15नि गेजेराव गासैबो जयेनिं जाजोबनांगौ ओमफ्राय बेनि उनावहाय हिसाब खालामगोन सोर जयेन लाखो सोर जयेन लादिया बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां पस्ट भेकेन्ट थाबावखो बेखौ काउन्ट खालामनानै जुलाइआवहाय गासै 22,000 प्लास एबा बेनि एबाभ माखासे पस्ट भेकेन्ट पस्टफोरखौ आरो फिन रिक्रुटमेन्ट खालामनानै होफिनगोन होननानै बिथाङा मैया जेनेखि माबायाव जेनेखि एपइन्टमेन्ट राननाय सेरेमनि बेवहाय बिथाङा बिबुंथि लाखिदों बेवहाय बे प्रग्रामाव अमित शाह फैदों आरो गोबां काउन्सिलनि CMफोर फैदों आरो बिटिआरनि CM प्रमद बर' साराबो थांदों बेवहाय ओमफ्राय बेनो जाहैबाय मा गोबां मानसिफ्रा रंजादोंमोन हम डिस्ट्रिक्टआव मोनगोन होननायखाय हम डिस्ट्रिक्ट होननायखाय खुसि जादोंमोन नाथाय दिनै बयबो शक जाजोब्बाय आरोना एकदमबारे गोजान गोजान आकाश पाताल हरबाय आंनि मोननायाव दा तिनिसुकियावहाय आं दा नुबाय क'क्राझारनिफ्राय 3 दङ तिनिसुकियाव मोनहैगोन ओमफ्राय धुबुरीनिफ्राय 2 दङ ओमफ्राय बङाइगावनि 1 दङ बाक्सानि 1 दङ बिसोरबो तिनिसुकिया थांबाय तिनिसुकियानो लखिमपुरनो सौदियानो बिथिं हरजोब्बाय खिन्थु आसरित आरोना दा आं जे जायगायाव थांफेराखैमोन जे जायगाखौ आं नुहैफेराखैमोन दिनै नैबे साख्रिनि थाखाय आं नुहैनाय जासिगोन आङो थांनोसै आरोना बेसेबांसिम मा जायो नायनोसै सम आरो थासारि आरो जेनेखि तिनिसुकिया बे माबायदि आं बेखौ एबारसो नुहैसिगोन एबा मिथिहैसिगोन आं मिजिंथिदों जि जाया इसोरा मोजांखौनो खालामगोन आरो इसोरनि अननाय आरो सुबुंफोरनि अनसायनायजों आङो गाहाम देहा लानानै बे जेनेखि सरकारि साख्रिखौ मावनानै न'खर संसारखौ आं गोजोनै दैदेनलांनो हागोन आरो बिसि फिसा गासैखौबो आं रुजु रुमुयै दैदेनलांनो हागोन समाजनि जेरावखि थाया माने समाजनि खामानि मावनो हाथों आरो बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव मोजां कन्टेन्ट लाबोनानै नोंथांमोननि माखासे थुलुंगा होथावथाव भिडिअफोर लाबोनो हादों आं बेखौ मिजिंथिबाय नाथाय आङो तिनसुकिया साननैसोनि उनावनो आङो तिनसुकिया ओंखारसिगोन मानोना दा गोबां अफिसियेलि माखासे खामानि मावनांगौ दङ डकुमेन्टसफोर कालेक्सन खालामनांगौ दङ दा बेखौ खालामनांगौ आं दा माखासे डकुमेन्टस कालेक्सन खालामना फैबाय आरो खालामबावनांगौ दङ बेखौ खालामखांनायनि उनावहाय आङो तिनसुकिया रौना होसिगोन बिटिआरखौ आं नागारथ'नाय जासिगोन ओमफ्राय माला सौफैफिनो मिथिया खिन्थु मालाबा सौफैनाय थांनायाथ' जाखागोन जाहैबाय नालाय खिन्थु फार्स्ट टाइम जिउआव आं खुनु तिनसुकिया गैया गुवाहाटिखौ आं बारफेराखैमोन एबार आं गुवाहाटिनिफ्राय बारबाय तिनसुकियाव थांखाबाय आं बर्डाराव दोनहरखाबाय हयथ' आं बर्डारनि साखाथि फाखाथि गुबुन जायगायाव आंहा बेरायनो स्कप मोनसिगोन एसे एनै जेरावनाखि फ्रि जायो खामानिफ्रा आं बेखौ आसा लाबाय आरो नोंथांमोन बयनिबो आशीर्बाद आंनि बे Btrinfostudio मोनगोन आं मिजिंथिबाय आरो इसोरा आंखौ जेब्लायबो सापर्ट खालामगोन समाजनि खामानि मावनो जि जायगायाव मदद आरो थुलुंगा होलांबाय थागोन बिसि फिसा न'खरै फिसा फेमिलि टेलेन्टेडब्लाबो संसारखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन आं बेखिनि मिजिंथिनानै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ